जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? फरायसालिफोर माथो कनजिता बर'आ माथो बै थालिर बिलाइबो गाननानै मोसाग्राया माथो रायजोफोरजों मिटिं खुंजाबाय माथो लागाव जानला मोनला रिल्स बानायग्रालै नोंसोरो दख'ना फैला जाला देखाय लागाव दा बोरै मोनखो रायजोफोरनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ नायलां एकदम जोबजासे फाग्लिना जाय सियाना जाय फैखोला मोसाग्रालै नोंसोरो दा माबोरै मोनखो दा जोंखौ सोरबा जावदों सानगोन आरोना खिन्थु जों जावाखै खिन्थु रियेलिटिखौ जों बुंदों आरोना एसे मोजां रिल्स बानायब्रा माबा एकदमबारे बोरैबा नुखां बानायलाबायनाय जोंना जन खारजि ब्रादारा दाख्लै बुंखादोंमोन दा जोङो नुनो मोन्दों हमजामारबाय रिल्स बानायग्राया मावजाबाय रायजोफोरजों ज' नायलांबाय था फुल भिडिअखौ नोंथांमोना रायजोफोरजों मा होनजादों ना दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा? दा फिसा फिसौ देराखै नामा? दा लाजिनाय गैया नामा? दा मान सनमान गैया नामा? जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जामादै मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों नों मिथिं खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जोङो आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय राला नैबे समाव बन्द' जानांगौ बुरजा खामायबाय जोंजों आं दाख्लै